दारि खुलायलांबाय बेसेरा मेंनानै बारा फुदा गाजा नुस्रादो फुनाय भिडिअखौ लानो हाया मानोना जों फुबाय थायो नालाय रावबो भिडिअ लाग्रा गैया बेखायनो आङो साहा लोंनाय टाइमावल' लायो आरोना ससे साहा मोलोंलायबाय नै इयुननि खोथिया फुदो सेकेन्ड टाइम बियो बेट्समेन साहा गोथाव लोंगासिनो आरो दाखालि फुनायाव फार्स्ट टाइमाव 16 जनमोन ओमफ्राय दिनैहाय सेकेन्ड टाइमाव सानिबा रेडि आरोना गाइसमोन दिनैहाय 16 जन जादों खोथिया फुनाया ब्लैक पेन देखा आपने लापरवाही का नतीजा है ऐसे ही पोलियो की खुराक न लेने से पोलियो आपके बच्चे को पकड़ सकता है मेरा भी देखो ब्लैक इधर भी वाह गाजा नुस्रादो बाबा खरीलाय टाइमनिया 60 टारमोन ओमफ्राय दिनैहाय सेकेन्ड टाइम फुनायनिया 76 हाबाय आरोना गाइसमोन एसेनोसै भिडिअआ बाय बाय